मा बिटिआर मा आसाम दायो सिक्किमावनो दंसै बर'नि साखोन सिखोन थाग्रा हटेल दावबायारिफोरनि थाखाय गंसे साखोन सिखोन साइमन मुंनि हटेलखौ गुबुन रायजोआव खुलिदों साया ब्रह्मआ सिक्किम रायजोआव दावबायहैग्रा दावबायारिफोरनि थाखाय खुलिदों साइमन हटेलखौ जर'खायै बर' हारिनि दावबायारिफ्रा सिक्किम रायजोआव थाङोब्ला साइमन हटेलाव थाहैनो हागोन होननानै फोरमायदों बिथां साया ब्रह्मआ आसामनि गुबुन रायजोआवब्लाबो गावनि नाजानायजों दावबायारिफोरनि थाखाय साखोन सिखोन हटेलखौ खुलिनो हानायाव जाफुंसारदों गेंटकनि चिफ मिनिस्टार थाग्रा बांलानि साखाथि फ्लावार श'नि JN र'डआव बर'नि बे साइमन हटेला दं जुदि सिक्किम रायजोआव दावबायनो थाङोब्ला दावबायारिफ्रा बे हटेल साइमनआव हर थानो हागोन लोगोसेनो गासैबो रोखोमनि खाबुफोर थानाय बे साइमन हटेलाव जायखिजाया समावनो दावबायारिफ्रा रुमखौ बुकिं खालामनो हागोन दावबायारिफ्रा नैबे मबाइल नाम्बार 6296623149 आव आरो 7011225908 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन होननानै बिथां सायारानि ब्रह्मआ मिथिहोदों 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519959 आव थोंजों सुलाद लानो हागोन